टोटल जोङो दिनै बाहाय विभिन्न दलनिफ्राय जोङो नियर अबाउट 230 जनसो दिनै जागोरबाय आरो गोबांथार दंबावो दिनै खाथियाव देवल जादों बिथांमोना फैजोबनो हायाखै स' गतिके बिसोर गासिबो जोंनि बिपिएफ दलाव लारि लारि हाबफैनो थाखाय स्टार्ट खालामबाय। सार ओरैनो दिनै जोबोद गोजोननाय मोनसे जोंनि बिपिएफ दोलोनि मोनसे गिदिर ग्रेट साक्सेस होननांगौ जों दिनै बे दावलिगुरि प्राइमारियाव जोंहा गिदिर साक्सेस जाबाय मानगोनां जोंनि चिफ बिटिसिनि श्रीजुत हाग्रामा महिलारी सारा जोंखौ निर्देश होदों जे जोंनि बिटिसि ओनसोलाव इउपिपिएल दोलोनिफ्राय फैनाय बबेबा कंग्रेस दोलोनिफ्राय फैनायखौ गासिखौबो जोङो बिखायाव बजबना लानांगौ मानो होनोब्ला जोंनि गेजेरावहाय फाख्रा फाख्रि दोलो थानो नांला मोनसे दोलोल' जोंनाव जानांसिगौ ओंखायनो जों दिनै प्रथम बनगाव समस्ति हिसाबै जों दिनै दावलिगुरि प्राइमारि सिङाव थानाय गेलेग्रा फोथाराव जों प्रथमबार भाबै जोङो जयनिं प्रग्रामखौ स्टार्ट खालामबाय। टोटल जोङो दिनै बाहाय विभिन्न दलनिफ्राय जोङो नियर अबाउट 230 जनसो दिनै जागोरबाय आरो गोबांथार दंबावो दिनै खाथियाव देवल जादों बिथांमोना फैजोबनो हायाखै स' गतिके बिसोर गासिबो जोंनि बिपिएफ दलाव लारि लारि हाबफैनो थाखाय स्टार्ट खालामबाय। दिनै नुनो मोनबाय बिथांमोना जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि मावनायखौ जे प्रमद बर'आ 5 बोसोराव मोनसेबो मोजां खामानि अनुस्थान उद्घाटन बा फाउन्डेसन बानायनो हायाखै जोंनि मानगोनां हाग्रामा सारा नैबे मास मोनब्रै मोनबानि गेजेरावनो ओरैबायदि फाउन्डेसन बानायबाय जे फाउन्डेसना जोंनि बिपिएफ दोलोनि थाखाय बिटिसि सरकाराव रोखा मोनसे गोग्गो थांनाय आं थारिखखौ बावबाय अदालगुरियाव जोंहा मिनि सेक्रेटारियेट बानायनो हाबाय बे साननाय हनाया सोरनि जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि मानो दिनै अदालगुरिल' नंला तामुलपुरावबो मोनसे सोरनिबा मुङै मार्टियास जानायफोरनि नामाव मुंख्लंनि नामाव मोनसे कमिउनिटि हल बा अडिट'रियाम हल थिग बेबादिनो मोनफ्रोमबो जिल्लायाव 20 कौटि 30 कौटिनि फाउन्डेसन खालामबोगासिनो दं जेराव जोंनाव बेफोरबायदि खामानिखौ सारा गासिबो मावनो थाखाय निर्देश होजोब्बाय। जोंथ' दिनै नुनो मोन्दों सारनि मावनायखौ मोजां मोननानै जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा लोब लोब जोंना दा दिसपुरसेलाव मोनसे रेलि जागासिनो दं मोनफ्रोमबो समस्तियाव दिनै बेरगाव जादों बाहायबो लोब लोब मैया अदालगुरियाव जादों बाहायबो लोब लोब जोंनि गसाइगाव पर्बजननिफ्राय लानानै सारा स्टार्ट खालामबाय मोनफ्रोमबो जिल्लायाव लोब लोब दिसपुरसेलाव मोनसे यात्रा रेलि लानाय जादों बेवहाय रायजो राजानि बाना दैबानाफोर बायदि ओंखारनायखौ नुनो मोन्दों जायनि फलाव सारखौ बिधान सभायाव निस्सय जोंनि दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोनिफ्राय जेसेबांखि बिजाथि होआ मानो जों निस्सय आरामसे देरहालांगोन जोंहा बे क्लियार। जोङो 15टा सिट जोंनि बिटिसिआव जोंनो दासिमबो एक्जेक्टलि बेसेबां होगोन जों बेखौ डिटेल्स भाबै मिथियाखै मिथिगोन साननैसो उनावनो मिथिगोन खिन्थु बे खाथां जायखौ जों होगोन बिजाथि बे 100% देरहाजोबगोन बे खाथांखा आरो